जा जानांगौ जासिगोन आं बेबायदि मालायनि न'आव थानानै मालायनि न'खौ बेबायदि नांज्लाय खामज्लाय आंनि थाखायनो बेसे नांज्लाय खमज्लाय जाबाय थादों दिम्पोलनि न'आव आं बेयाव थानो हानाय नंला जा जानांगौ जासिगोन आंनि खाफालाव जा लिरनाय दं बेनो जासिगोन आं दिम्पोलनि न'निफ्राय ओंखारलांसिगोन आं थाला बेयाव आरो आंनि थाखाय दिम्पोला गोबां प्रब्लेमाव गोग्लैगासिनो दिम्पोल बिफायाबो रायदों दिम्पोलखौ आरो बिमायाथ' बेनोखा आंनि थाखाय एसेबां रायजाबाय थानायखौ आं मोजां मोनाखै आं बयनिबो थाखाय बेबायदि जाबोर बायदिनो खाना मानसि आंथ' दा जाबोरसो मेगन गैया खाना आं जाबोर आरो आं जाबोरजों जाबोरखौ लाखिनानै रावबो आंजों जाबोर जाफानाङा आं थांसिगोन आं थाला बे न'आव दिम्पोलाथ' आंखौ थांनो होखानाय नङा खारखोमानांगोन आं थाबोला बिसिनि न'आ सुखुआव थानो हानाय नङा आंनि थाखायनो दिम्पोला सान हर रायजाबाय थायो खारखोमागोन आंनि जेसेबां हेल्प खालायनांगौमोन दिम्पोला खालायबाय आरो नांला आंनि खाफालानो गाज्रिखा आंनि खाफालावनो जेबो गैखाया आंनो सनिखा आङो आनलाखिखा आंखौ इसोरा आनलाखि खालायनानै आंखौ फोनथि होनो बेखौ आनलाखि भाग्य गैजारोङि खाफाल मोनदा बेबायदि खालायनानैनो आंखौ इसोरा जोनोम होखादोंमोन बेनिफ्रायनो जोनोमनिफ्रायनो आंहा बेसे टेनसन दिनैसिमबो आंनि लाइफआव बेनो दिनैसिम आंनि जिउआव जेबो मोजां जायासै गासिबो गाज्रियानो जाबाय थायो आरो जेसेबां गाज्रि खालायदों आंजों गासैबो आंनि गावनि न'नि मानसियानो खालायजोबदों जोनोमनिफ्रायनो आंनि थाखाय मोजां मोननाय अननाय न'खरनि मानसि सोमोन्दो रिलेसन बेफोर जेबो लोब्बा गैला आंनि थाखाय बेफोर आंनि थाखाय जेबो नंला गासैबो खतम फिनिश जेबो गैला आंनि जिउआव जेबो गैला अबावबा लामा सामाफोरावनो गोग्लैनानै थासिगोन आरो माथो खालायबावनो इसोरा बेखिनिखौनो खाफालाव लिरदोंमोनबालाय बेखौनो गनायनानै लाबाय आङो खाफालनि लिरनायखौथ' आङो हुगारनो हाला बेनो लिरनाय दंमोन नालाय बेनो जाथोंसै दे बेनिखायनो आं खारखोमा लांसिगोन आङो दिम्पोलनि न'निफ्राय अबावबा लामा सामा मन्दिर थन्दिर भिखारि बायदि गोग्लैना थासिगोन आरो सोरबा गरफा गरनै बिनानै जानांसिगोन आरो सोरबा जुदि अननानै गरफा गरनै थाइसे थाइनै होयो बेफोरजों जानांगोन आरो उपायथ' गैला आंनि खाफालाव बेखिनियानो लिरनाय दङ बेखौनो आं एक्सेप्ट खालायबाय नायबायथ' दिम्पोल नोंनि लाइफखौ आङो गाज्रिनिख्रुइबो गाज्रि खालायनो हायाबा आंनि मुङाबो मिस्ट्रेस जुगामि ब्रह्म नङा मा खालायगोन आं नोंजों नों फोथायनोनो हानाय नङा नायबायथ' नोंजों मा खालायनो हागौ आङो नोंसोर सानै लाभार्सखौ नोंसोर सानै रमियो जुलियटखौ नायबायथ' आं मा खालायो नायल' ओरैबायदि डिस्टार्ब होगोन आं नोंसोर सानैखौ नायबायल' था दिम्पोलखौथ' आं मेगनजों नायनो हाखाया बेनि सायाव आरो बे रनिया हारामजादाया आंखौ हले मोजां मोनाखैमोन दा दिम्पोलखौ मोजां मोननो फैदों बे खाना भिखारिया आंखौ प्रेगनेन्ट खालायनानै नों अबाव खारग'नो नों बायदि सेंग्राखौ मोजां मोननायानो आंनि गोरोन्थिमोन नाथाय जालांबाय बे गोरोन्थिखौ आङो रिपिट खालायला बे आंनि उदैयाव थानाय आबा सनाया रनिन जानो हागौ नाथाय बिनि सायाखौबो गोग्लैनो होआ आङो रनिखौबो आङो मेगन थाइसेजोंबो नायनो हाया आङो बिखौ धंस' खालायनो हाब्लासो आंबो सान्थि मोनगोन बेजों रिभेन्स नांगौ आंनो रिभेन्स आंखौ गनायाखैमोन ना आंनि फिसाज्लाखौ आङो महाराजा बायदि बेयाव फेदेरगोन आरामसे एस' आरामाव जेबो जाहाथे आंनि फिसाज्लाया खोमि मोना बे रनिया माथोनि बेनिख्रुइबो बांसिन धोनि न'खरनि आं दा हिनजाव बिगोमा जागोन आं बे न'खरनि बस आं जागोन बे न'खरनि गासैबो धोन सम्पतिनि रानि कुइन आरो आंनि फिसाज्लाया जागोन प्रिन्सबो नङा प्रिन्सनिख्रुइबो बांसिन आंनि फिसाज्लाया जागोन महाराजा किं इसोरा खाफालनि अननायाव इसोरनि अननायावनो आंनि बे खाफालाबो लिरदों इसोरा अननानै आंनो एसेबां मोजां खाफालखौ लिरदों आरो आं थांहोगोन ओरैनो बे सम आरो बे जायगाखौ आं थैबाबो गारा बे आंनि आरो आंनि फिसाज्लानि ओंखामा रेडि जाबायना बानायसै आबो दिम्पोल जाबाय आं रेडि खालायबाय Where is Papa? Papa अबाव? Papa गैया माथो
आब' नों पापाखौ एवाबाबो जागोन दे होनना बुंनायखौ एवाखै आङो। आं एवाबाबो जागोन होनना बुंनायमोन नामा? नाथाय आं जानो लुगैसिदों। देलाय एवलाय होनबा। जानो लुगैबाय आं पापाखौ। आरो रनियाबो जानानै मोजां मोनोना पापाखौ। दे एव पापाखौ एसे बुरजा एव दे, माने गांथामै एव। आब' दे होनबालाय आं एवगोन दे। अके। दे नोङो एवब्लाथाय ओंखामखौ रेडि खालामनानै पापाया जाब्लाथाय आजांफोरनि रुमसिम लानानै थां। आं फैला दे। रुमाव लानानै थांनांगौ ओंखामखौ? औ, रुमाव लानानै थां। बिसोरबायदि आरो खेबसे जागोन होनो खेबसे जाया होनो मेसिन बायदिसो मोनो खोमा आंखौबो। रेस्टखौनो मोना। बे बिमा बाथुला बुंलाय फिसाजोआ बुंलाय बेखौ जानो बेखौ मानो। दाथ' आरो बे खानाया फैनायनिफ्राय संनायफोरखौ बांद्राय संनांगौ जाथारदों आंहा। बाखांनायसो मोनो, रेस्टखौनो मोना। रेस्टखौनो लानो मोना। दा बे सासे थांलायबायना, दा बे सासेया फैना मायबा बुंलायगोन बिमाया। बिमा गदाय फिसाजो गदाय समानसो। जानो दिनफोराबोबा मा मोन्दों बे खानाखौ लाबोनानै दोनफैदों। मोजांसो मोनना मायबा आब' दिनफोरा बे खानाखौ। जाथोसो मानसिफोराबो। वाव, बे डायमन्ड होनाय दख'नाया मा एसे मोजां। दानाथ' बे डिजाइनानो ओंखारदों 50,000, 60,000। बे मालायफोरा मा गानो 50,000, 60,000नि दख'ना। बेबायदि गाना आङो। आंथ' 1,00,000निसो गानगोन। 1,00,000 दामनि दख'नासो गानखागोन आङो। मा डिजाइन बेलाय? बेनिख्रुइ बांसिन मोजां डिजाइननिसो गानगोन आङो। रावबो हाया। बर'नि सेलेब्रिटि, सोरबा एक्ट्रिस, सोरबा हिर'इन, सोरबा बेसेबा थिखादारनि हिनजाव, रावबो हाया आंजों। आंसो बयनिख्रुइबो धोनि मानसि। नोंसोर मा दख'ना गानदों बेफोरखौलाय? नोंसोरनिख्रुइ दामनिसो गानगोन आङो। सेलेब्रिटिबाबो हिर'इनबाबो हाया नोंसोरो आंजों। आंनाव खर'र थाखा दङ, खर'र थाखा। नोंसोर एक्ट्रिस जानानैबो नोंसिनाव जेबो खर'र थाखा गैया, थां। आंहासो बांसिन दङ फबना दोननाय फैसा। आरो हौवायाबो मालदारसोखा। बोरायबालाय मा जानो, मालदार ना। 1,00,000 थाखानि दख'ना गानगोन आङो, 1,00,000 थाखानि। आंथ' मुखुथा रुफा सना बेफोरखौसो मिक्स खालायना होबावगोन दख'नायाव। रावबो बर' हिनजाव, बर' सिख्ला, रावबो एक्ट्रिस, रावबो हिनजावानो गानफेरि दख'नासो गानना देखायगोन आङो। बर'नि फार्स्ट हिनजाव जागोन आङो बेफोरबायदि दख'ना गाननाय, मिन्थिबाय? सोर गानदोंखाय? सोर हिनजाव गानदों बर'फोरा 1,00,000, 2,00,000 थाखानि दख'ना? आंसो गानगोन आरो फेसबुक, इन्सटाग्रामाव फालिखागोन आङो। क्या बात है, क्या बात है। दुइ नाम्बारिया मबाइल नायै मिनिनायल'। सानसे जय खामायथ' जेबो गैखाया। बेखौसो नुयो। नायनोसो हाया, नायनोनो बायो। बेखौसो नुग्रोयो, जिरायना थानायल' मबाइल नायै। आइदैहाय बुरै देहा, बाल्थिंसे दैखौ थिखांब्लानो बिराद खस्थ' मोनखायोहाय जान्जिफ्रा। आइदैहाय बे बुरैयानो बे बेबायदिसो मोनलायलांबायहाय आं जान्जिखौबो बायस'सिगोनसो खोमा फाफि जान्जिया। फथायनानै फथायग्रोनांगोन, स्लेब खालायनांगोन बेजोंनो। आरे आबै मा जाखो आबौ? आबै आं थानायावनो एसेबां माने खस्थ' खालायदों नों आबै। आबै आं थिखांगोन ना आबै। आयौ आबौ नाङा, नों मानो थिखांखौ? आबै आं थानायाव मा टेनसन लादो नोङो? आं दंना आबै। मा खामानि मावनो दङ आंखौ बुं आबै, आंखौ। आं थानायाव नोङो बेबायदि एसेबां गिदिर बाल्थिंखौ थिखांगोन नोङो? अना खानानै अन्थाव बाथावनो हाया बुरि देहा। आं दंना आबौ, माने आबै आं दंना। आंखौ मावनो हो। जेसेबां खामानि दङ नोंहा आबै, आंखौ मावनो हो। आं दंना आबै।
आयो आबौ सना मा एसे मोजांथार नोङो आंहा आबौआबो बेबायदिनोमोन आंनि फिसौलाया गुथाला बेबो बेबायदिमोन आं बे थाबोला एखे खामानि मावसियोमोन आंनि खामानिफोरखौ मावना होयोमोन दैफोरखौबो लांना हैसियोमोन नोंबो बेबायदिथार राजा मा एसे अन्थाव बाथाव आबौ नोङो नोंखौ नुब्लानो आंहा आबौ गुथालखौसो गोसोखाङो आबौ आबै आंखौबो गावनि फिसौज्लाखौनो साननानै लादो औ आबौ औ मावथिथारहाय आंहा खाफालानो मोजां आबौ गुथालाबो बेबायदिमोन नोंबो मोजांथार आबौ नों बायदिनो फिसौज्लाफोरा जानांगौ अन्थाव बाथाव खामानि मावनानै होग्रा गिदिरफोरनि खोथा खोनासंग्रा बुजिग्रा बेसे मोजां जायो बेबायदि न'खरफोरा ना मोजाङै सोलियो गथ'फोरा बाथ्राफोरखौ खोनासंनांगौ आयहो बे बुरिखौ गोदै गोदै बुंनानै फासायनायाव इजि मा बुंनो आबै आंथ' बयखौबो अनो नाथाय आंनि जिउआवसो आंखौ अनग्रा रावबो गैया आंथ' बयखौबो न'नि सानो बयखौबो बयनोबो अननायबो होयो नाथाय आं उल्था रावनिफ्रायबो अननाय मोनफिना आबै आंनि खाफालाव इसोरा अननायखौनो लिरना हराखै आबौ मानो बेबायदि बुङो आबौ दुखु दा खालाय आबौ जोंफोर दंना आबौ जोंफोर अनोना मालाया अनाबाबो नों बायसि एसेबां अन्थाव बाथाव नायल' जायल' एसेबां मावथि गथ'खौनो रावबो मोजां मोनाबा माबायदि जागोन जोंफोर दंना आबौ जोंफोर दङ जों अनो आबौ रावबो अनाबाबो जोंफोर अनो नों बायदि एसेबां मोजां गियानि आखल मोजां बयनिबो खोथा खोनासंग्रा बुजिग्रा बेबायदि फिसाफोरखौ मोनानो दानि जुगनि गथ'फोरा सेंग्राफोरा बेसेबा लोंखर जाखर सोबथिंग्रा मायबा मायबि जेउवा खेलेग्रा बेफोरबायदिसो नों बायदि गियानि गुनि गथ' नुवाखैयानो आङो जोंहा गुथालाल'सोमोन जों गामियावबो आरो नों बेसे मोजां बेबायदि मोजां गथ' खाफालावसो मोनो आबौ बुरैया मोनथिला दे आरो आबै सोर मा सानो आं मावरियाखौ बिदि बुङा आबौ नोंसा बिमा बिफायाबो मायबा मोजां पुण्यनि खामानि मावदोंमोन बेनिखायनो नों बायदि एथ' मोजां फिसाखौ जोनोम होना थांदों आं गोसोखौनो एसेबो सान्थि मोनथाराखै गुथालनि जेबो खबरानो गैया गुथाला जेब्लानिफ्राय सिक्रेट मिशनाव थांदों बे साननिफ्रायनो जेबो खबरानो गैया फनबो गैया जेबो खबर गैया माबोरै दंहैबा बियो बेफोरबायदि एसेबां गिथावना बाथावना मिशनाव थांनानै अबावबा खैफोदाव गोग्लैयाथ' आंनि गुथाला माबायदि मोनथिनो हान्दों आङो बियो मोजाङै दंना गैया माबोरै मोनथिगोन आं मा खालायबा मोनथिनो हागोन आब' मा खालायदोंलै नोङो जेबो नङा आङो ओरैनो दंफैयो मैगं खादों आं थानो सुखुवाखै राजा मा खालायनो मोनदों बेनिखायनो बेयावनो माबाफोर खानो होननानै फैदों आं थां नोङो ओंखाम जानो मानो फैखो नोंखौसो ओंखाम जानो लिंफैदों आङो ओंखाम जानो गोसो गैया राजा थां नों जाहैथां मानो जाया नोंबोथ' खारदैजों ना संदोंलै गोथावथार मानो जाया आं राजा टेनसन मोनबाय दं आङो नोंसा गुबैनि जेबो खबर मोनाखै जानो गोसो गैया आङो बिबा बेसे खस्थ' मायाव दंहैयो मोनजादोंना मोनजायाखै गावाबा आं बेनिखायनो जानोनो गोसो गैथारा जानो होनबा ओंखाम जाया होनबा आं होनबा जाया होनना बुंहैनांगौ नोंखौ आइया लिंहरबाय थादोंमोन ओंखाम जानो थां आंखौ जाया होननानै बुङै थां नों जाहैथां नोंसो जाहै हे आफा बोराइ बाथौ आंनि गुथालखौ सुथुरफोरनि आखायाव जेबो दाजाहोसै मोजाङै लाखि बिखौ एसेबो सान्थि मोनाखै आं थानानै आंनि बिखाया दुब मोनगासिनो हे आफा बोराइ बाथौ आं सानफ्रोमबो आं बाथौ लिरगोन आं सानफ्रोमबो साथि लागायगोन सान हर खालि आंनि गुथालखौल' मोजाङै लाखि गुथालनि जिउ गोलावनि थाखाय गुथालनि मोजांनि थाखाय जा खालायनांगौ आं बेखौनो खालायगोन आरो बयबो बुङो माथो समबारै ब्रत लाखिब्ला समबारै ओंखाम जायालासिनो हौवानि थाखाय जुदि फुजियो इसोरखौ मालाय जिउ गोलाव जायोनो आंबो बेखौनो खालायनांसिगोन समबारै ओंखाम जायालासिनो इसोरनि नामाव थानांसिगोन जाहाथे आंनि गुथालखौ इसोरा मोजां लाखियो सुथुरनि आखाइनिफ्राय बासायो पापायखौबो अबाव दोनफ्लांखो आं बानोसो आंनो दै गिलाससे हरनाय फैलायबाय बिमाया
मादै रथ' सोरनि ओंखाम जाखो बेलाय मादै आब' दिम्पोल आरो बै खानानि ओंखाम जायैनो बिसोरो ओमफ्राय पापर सावनो होलायबाय बेखौनो सावनो पापरखौ नागिरदों आङो ओंखाम बे आंनि थाखाय मोजां खाबु बेबायदिनो खालायनोसै आं र' आंखौ बाथ्रा बुंनाया आरो बे रनिखौ आङो र' बिसोर सानैखौबो आङो साजा होगोन दिनै अयथासार नोंथांखौ टर्चार खालायगोन आं बेबायदि खालायनानै र' सालाफोरा बे ओंखामाव आङो खिस्रायनो मुलि होगोन सालाफोरा खिस्रायदों आंखौ बाथ्रा खोनासंहोग्रा आंखौ सिनायाखैथ' गिदिर गिदिर बाथ्रा र' खिस्राय होगोन आं बिसोर सानैखौ दिनै हौवा हिन्जाव सानैखौबो बानायस्रि माबा दे आंबो बिराद पापर जानो लुगैखाथारदों आरो जानो माने आं एवनोबो लुगैदों माने आङो बिदि खालायनो दे पापरखौ आङो एवनि नोङो गुबुन मोनसे खामानि दङ हा बै बिल्डिं सायाव आङो माबा फोरानना बै बानलु फोराननाया बेखौ नायहैयाखैना बे दाउखा सावखा गाबबाय थानाय खोनादों एस्राजोब्बायसो नामा बिसोरो थांलाय नोङो बे सायाव थांनानै बे गोरान फोराननाय बुस्थुफोरखौ नायना फैथों आङो पापरखौ एवनानै आं माबा रेडि खालामना दोनगोन दे बिनि उनाव नोङो ओंखामखौ लानानै थां दे थां मादै गोबाव जाब्ला आरो आब' दिम्पोला रायज्लायगोन ना आंखौ आरे मा बुंदों नोङो बिफोरखौ रायाथ' जेबो राया आं दंना आं एवदोंना आं एवनोसैना आं एवगोन दा जाथारगोन पापर एवनायानो थांलाय नोङो आं बुंनाय खामानिखौ मावना फैग्रो नङाबा नोङो माबाजों रायजागोन नोंसोर दादैजों रायजागोन नोङो नङाब्ला बानलुफ्रा आलाय सिलाय जाजोबा बेसेबा मोजां मोनखायो बेयो बानलु गोरानफोरखौ थां नोङो बिल्डिं सायाव थां बे आं बुंनाय खामानिखौ मावना फैथां आं आरामसे पापरखौ एवनि थां जल्दि थां दे होमब्लालाय मादै